बिथांमोना लोगोसेयैनो सायखं बसुमतारी दैफां नलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांनाय 9 माबानिफ्राय होनाय सेप्तेम्बरनिफ्राय होनाय जि गामियारि जि जोलुर बादायलायनाय बे दिनै जोबथा एबा फाइनाल गेलेनाय बे सोलिगासिनो दङ आरो बे फाइनाल खेला एबा जोबथा खेला जायगानिनो दैफांखुथि गामिनि टीम आरो लोगोसेयै 2 नं माजुलि गामिनि दरनैनि गेजेराव सोलिगासिनो थादों दा मोननैबो टीमा खोब मोजाङै गेलेदों आरो बेयाव गेलेनानै जायफ्रा दिनै जि माने गावनि रोंगौथिखौ जि देखायबाय बेयाव आं सानो साफ्रोमबो बेयाव नायगिरि बिथांमोनाबो खोब मोजाङै नायनो हादों आरो जोंनि गामि गेजेरनिफ्राय जायफ्रा जि जाखांफुनाय गेलेग्रा सेंग्रा जौमोनफोर बिथांमोना खोब मोजां भाबै गावनि रोंगौथि आरो गावनि जि स्थिति गावनि जि थामोनथा बेखौ देखायनानै दिनै जि माने खेला दिन्थिबाय बेखौ बाख्नायथाव जादों आरो आसा खालामो आङो जि मोननै टीमनि गेजेराव मोनसे जिथु बे माने बिजय जागोन देरहागोन आरो बिनि गेजेराव फ्राय गोजौसिमहालागै जिल्लासिमहालागै थांनो हागोन आरो जिल्लानिफ्राय आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो खोथा होनाय लेखा जि माने उपेन्द्र नाथ ब्रह्म बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जि माने गोजोरथियारि जि सोलायनाय मावबादा बेनि मोनसे अंश हिसाबै बे गामियारि जि जोलुर बादायनाय बेखौबो जिहेतु अंश हिसाबै लादों बाहागो हिसाबै लादों बेवहाय स्टेट लेभेल हिसाबै बिथांमोना 3 जनाव खालामगोन होनना बुंदों आं आसा खालामदों बे नोलोबारि दख'रानिफ्राय जायफ्रा दिनै बेवहाय देरहासार जानो हागोन बिथांमोना जिल्लायावबो मोजाङै गेलेनानै देरहासार जानो हाहैथों आरो जाय गेलेगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लादों बिथांमोननि जि गेलेनाय जि माने प्रतिभा बे खोब मोजां आरो बेखौ माने स्थितिखौ बिथांमोना लाखिलांबाय थानो हायोबा भबिष्यताव बेजों थांना थानायनिबो मोनसे राहा लानो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो बिथांमोननि जायफ्रा गेलेगिरि बिथांमोननि सायाव अराय जोंनिफ्राय मोजां हास्थायनाय आरो बोर बा हेफाजाब बे अराय थाबाय थागोन आं बेखौ बिथांमोननिसिम आङो खोथा होदों औ नंगौ बे दिनै जि नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि गामियारि जि जोलुर बादायलायनाय बिथांमोननि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने मावथि बिथांमोना आंखौ माने नैथि बान्थाखौ होनो थाखाय खावलायनाय हिसाबै आङो बेवहाय जिहेथु जोंनि बर' माहारिनिनो जाय जाखांफुनाय सेंग्राफोर बिथांमोनहा माने बेवहाय खेलखौ गेलेगोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ बानजायनाय हिसाबै आङो बेखौ गोसो गोथारै माने जाखांफुनाय सेंग्राफोरा जाहाथे इनकारेज मोनो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे थांनाय 10 बोसोर बिथांमोना बिदिनो होबाय थादों आंल' नङा गुबुनफ्राबो बेखौ स्पन्सर खालामदों सोरबा हेफाजाब होदों आरो फैबाय थानाय दिनाव आं आसा खालामदों बेबायदि जुदि जोङो साफा सानै जायफ्रा एसे एनै हानाय बेबायदि हेफाजाब होबाय थायोबा निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जि मिजिं बे मोगथाङाव जाफुंगोन आरो जोंनि गामियारिनिफ्राय जायफ्रा दिनै माने मोजां गेलेग्रा फोर दङ बिथांमोना गाव गावनि जि प्रतिभा जि माने टेलेन्ट बेखौ देखायनो थाखाय सुबिदा मोनगोन बेबायदिहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बे प्लेटफर्मखौ बानायनाय हिसाबै आं बेखौ खोब मोजां मोनदों बाख्नायदों बे हिसाबैनो आं गोसो गोथारै बिथांमोनखौ आं हेफाजाब होदों दिनै फाइनाल गेम एबा जोबथा गेम बे गेमाव जोंहा गाजा गोमजायै जाना थांबाय आं बयनिसिमबो जोंनि दख'रानि मावथि लोगोफोरखौ साबायखर बावो आरो गामि आफादनि आफादगिरिनिफ्राय लानानै लाइमोन सेंग्रा गासैखौबो साबायखर बावो जिहेथु गामिया मोजाङै मोजां जानानै गेमा मोजाङै मोजां जानानै थांबाय उद्देश्यआ बेनो
जोङो गामि ओनसोलाव थानाय लाइमोन सेंग्राफोरखौ माबोरै फिसा जायगा एबा प्लेटफर्म होनो हायो बेखौनो साननानै जों बे खेलाखौ बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय जादों। दिनै जिथि जिथु जोलुर बादायनाय बे जोबथा आरो फैबाय थानाय 2023 मायथाइयाव जोंहा दैफांखुथि गामिया बे गेमखौ लांबाय। फैनाय बोसोरावबो जों बे हाबाफारिखौ जों मावगोन। जोङो दख'रा आफादा जेसेबांसिम थाबाय थागोन जों बे हाबाफारिखौ जों लांबाय थागोन। जोंहा जिथु जिथि गामियारि जोलुर बादायनाय जों बे गामिनिफ्रायनो जोङो सेथि बान्थाखौ मोननो हादों। रंसारि आनन्द दैमारि फिसाला सरत दैमारिया बे बान्थाखौ बावहरदों बिथांनि बिफानि गोसोखांथियाव। आरो लोगोसेयैनो नैथि बान्थाखौ जोंनिनो धोनस्रि ब्लकनि TCLCC चेयारमेन रुजुगोरा मुसाहारि बिथाङा नैथि बान्थाखौ बावहरदों। लोगोसेयैनो जोंहा दिनै बेखेवगिरि आलासि महरै बिटिआर गभर्नमेन्टनि EM डक्टर निलुत स्वर्गियारि बिथाङा जोंनि गेजेराव हांख्रायनाय लेखायै मोनफैबाय। आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। आरो लोगोसेयैनो जोंनि ओनसोलनिनो मेलेमजिबि बयनिसिमबो आं साबायखर बावहरबाय। आरो जिल्ला एबसुनिसिमबो आरो मिरु एबसुनिसिमबो जिथु बाहागो लाफैबाय बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावहरबाय। जोंहा 14टा टिमा बे जिथु जोलुर बादायनाय बे बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। जोङो दिनै जोबथा खेलायाव मोननै गोख्रों टिमखौ मोनहैनो हादों। मोनसेया जाबाय माजुलिकुथि इउथ क्लाब आरो मोनसेया जादों दैफांकुथि इउथ क्लाब। बिथांमोनानो दिनैनि जोबथा जिथु जोलुर बादायनाय बिनि जोबथा गेलेगिरि। आरो बेजोंनो लोगोसे दैफांकुथि गामिया देरहासार जानो हाबाय, चेम्पियन जानो हाबाय। आरो नंथु माजुलिया रानार्स आप जानो हाबाय। बिथांमोननिसिम बयनिसिमबो टिमनिसिम आं साबायखर बावहरो बिथांमोना बाहागो लानायनि थाखाय। आरो उननि समाव बिथांमोनखौ नुनानैनो आरो माखासे गामियाबो बाहागो लाफैगोन आं बेखौ मिजिं थियो।